दिनै 30 एप्रिल गसाइगाव बिएड कलेजनि 25थि गायसन सान 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव बिएड कलेजखौ गायसनदोंमोन। बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे साफ्रोमबो समाजनि फोरोंगिरि जानो गोसो थानाय सुबुंफोरखौ बा फरायसाफोरखौ मोजां रोखोमनि फोरोंगिरिनि सोलोंथाइ होनाय आरो दिनै 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव गसाइगाव बिएड कलेजा रोजा रोजा गुन गोनां फोरोंगिरिफोर सोरजिनो हाबाय। जे मख'नो गोनांदि 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनहा जयै लोगो लानानै बे गसाइगाव बिएड कलेजखौ गायसनदोंमोन। बेयाव पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथाङा गायसनगिरि आफादगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो दिनैसिमबो मावगासिनो दङ। आरो लोगोसे गुनेश्वर मोसाहारि बिथाङा गायसनगिरि नेहाथारि आरो प्रिन्सिपाल हिसाबै खामानि मावदोंमोन। दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै बिथांमोननि नाजानायाव जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजा 25 बोसोराव आगान होबाय। जोङो रोजा रोजा फोरोंगिरिफोर जोङो सोरजिनो हाबाय। जायगानि फरायसाफोरनि जि सोलोंथायारि लुबैनाय बेखौ जों सुफुंनो हादों आरो लोगोसे जायगानि समाजनि जि सोलोंथायारि गोनांथि बेखौबो जोङो सुफुंनो हादों होननानै जों मिजिंथियो। दिनैनि बे गोथार सानाव आङो बुंनो सानदों जे जोंनि गसाइगाव बिएड कलेजा बिएड कर्स सालायनो थाखाय 2005 मायथाइयावसो NCT-निफ्राय गनायथि मोनदोंमोन आरो बिनिफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय गनायथि मोनदोंमोन। बेनिफ्राय 2016 मायथाइयाव 2 बोसोरारि बिएडखौ सालायनो थाखाय आरोबाव जोङो NCT-निफ्राय गनायथि मोननो हादों, रिकगनिसन मोननो हादों। आरोबाव 2017 मायथाइयाव 2 बोसोरारि DLED कर्सखौ सालायनो थाखाय जों NCT-निफ्राय रिकगनिसन जों मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोरै देरगाथाव बाथ्रा। आरो दा जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एफिलिएसन लाबाय। जोङो दा पार्मानेन्टलि एफिलिएटेड जाबाय। आङो गोजोननायजों बुंनो सानदों जे देग्लायनिफ्राय जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजाव BA कर्सखौ जोङो जागायनो थागथियारि जोङो जागासिनो दङ। BA कर्सआव आर्ट्स स्ट्रिमाव जेसेबां साबजेक्टफोर दङ जेरै एडुकेसन, इंलिश, MIL, आसामिस, बड', इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स जेसेबां साबजेक्ट दङ मेजर लानानै जोङो जागायनो जोङो थाम-थिम खालामदों। बेयाव जोङो आसा खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रफेसार लाइस्राम लादु सिं मानगोनां भाइस चेन्सेलर, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां रेजिस्ट्रार डक्टर प्रह्लाद बसुमतारी, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि CUDC-नि मानगोनां डाइरेक्टर मुस्रि सानसोरां मुसाहारि बिथांमोनहा जोंखौ मदद खालामगोन। आरो बिथांमोननि मदद मोनोबा देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोङो BA कर्सखौ जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव जोङो जागायगोन। आङो बुंबावनो सानदों जों गसाइगाव बिएड कलेजाव हानायमानि जोङो जोंनि बे फोरोंगिरि स्टाफजों लोगोसे सावरायनानै आरो अफिस स्टाफजों लोगोसे सावरायनानै जोङो हानायमानि गसाइगाव बिएड कलेजनि जि सोलोंथायारि मोनसे आबहावा बेखौ जों क्वालिटि खालामनो जों नाजादों। आरो बे थांखियैनो गसाइगाव बिएड कलेजाव जोङो एकाडेमिक कमिटि, एग्जामिनेशन कमिटि, उइमेन एम्पावारमेन्ट सेल, डिसिप्लिनारि साब कमिटि, गाइडेन्स एन्ड काउन्सिलिं साब कमिटि, ग्रिभेन्स एन्ड रिड्रेसेल सेल बेफोर आफादखौ जोङो दानानै लादों। आरो गावबागाव आफादफ्रा गावबागाव फोथाराव एरियायाव खामानि मावगासिनो दङ। जोंनि बे आफादफोर दानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव मोनफ्रोमबो साइडआव जाहाथे जोङो गुन गोनां आबहावा जों दानो हायो। फरायसाफोरनि
रेगुलारिटि, फरायसाफोरनि पांक्चुवेलिटि, मोजां रिजाल्ट आरो सम मथे सिलेबास फोजोबनाय बेफोरखौ थांखि लानानै जोङो मोनफ्रोमबो आफादखौ जों दादों आरो एकाडेमिक कमिटिजों लोगोसे मोनफ्रोमबो आफादा गाव गावनि जि एरिया बेफोराव खामानि मावगासिनो दङ। आं मिजिंथियो जे फैगोन समफ्राव जोङो जायगानि जि सोलोंथायारि गोनांथि, जि सोलोंथायारि लुबैनाय इडुकेसनेल निड बेखौ जों सुफुंनो हागोन होननानै मिजिंथियो। आरो जोबनायाव दिनैनि बे गोथार सानाव आङो मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों। जोङो 25 बोसोर थामहिनबा रुपाथि मायथाइ बोसोरखौ जोङो खुंफुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद जों दादोंमोन। दा लकडाउननि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै जों खुंफुंनोबो हायाखिसै। कलेजनि फिरफिलाखौ जों बिरहोनानै जोङो दोनथ'नाय जाबाय आरो उननि समफ्राव खाबु जायोबा जोङो रुपाथि मायथाइखौ गाजा गोमजायै जोङो खुंफुंगोन।